आंनि जाथाय जानाया आं सरलपारा उल्थापानियाव थायोमोन। बे सबाय जानो फैनायाव मैदेरा आंखौ रायजो राजाफोरखौ लानानै आङो सानै साथामसो रायजो राजाफोरजों ज' जानानै हैनायावनो मैदेरा आंखौ उल्था फैनानै आंखौ आथिं जोफायना होदों। बे आथिं जोफायनायनि उनाव आंखौ रायजो राजाफ्राबो रावबो गुरुत्थ' लायाखिसै। आंनि जाथाया आङो गिबियावनो बयखौबो रायजो राजाखौ उन्दै गिदिरनिफ्राय लानानै आं बयखौबो खुलुमहरो। आंनि खुलुमनायखौ नाजावथों रायजो राजाया, आइ आफा बिदा फंबायफ्रा। उन्दैनिफ्राय लानानै गिदिरनिसिम आं खावलायहरो जे आंनि जाथाय जानाया आंनि मुङा रतन नार्जारि। आं सरलपारा उल्थापानियाव थायोमोन। बे सबाय जानो फैनायाव मैदेरा आंखौ रायजो राजाफोरखौ लानानै आङो सानै साथामसो रायजो राजाफोरजों ज' जानानै हैनायावनो मैदेरा आंखौ उल्था फैनानै आंखौ आथिं जोफायना होदों। आरो बे आथिं जोफायनायनि उनाव आंखौ रायजो राजाफ्राबो रावबो गुरुत्थ' लायाखिसै। अफिसावबो आरो जेरावबो रिपर्ट होनो मोनाखै, रावबो आंनि थाखाय गसङाखै। गिदिर गोलावफ्राबो रावबो माबायाखिसै, बुङाखिसै। आरो बिनि उनाव आंनि जाथायखौ नुनानैबो आंनि हिन्जावा बिसि फिसा गारनानै आंखौ खारबावदों। आरो बिनिखायनो आङो रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोननो खावलायो। जोंनि प्रमद सारमोननाव, फेरेंगा सारमोननाव आरो जोंनि लरेन्स सारमोननाव आङो अनसुंथाइ खावलायहरो। दाख्लै बावैसो अपारेसन जादोंमोन मोनसेया, दा मोनसेखौ अपारेसन खालायबावनांगौ। दा अपारेसन खालायबावनांगौआव फैसा थाखानि अभाब जाबाय। बेनि थाखायनो आं खावलायहरो रायजो राजाफोरखौ, जा गरसे गरनै हरो रायजो राजाफ्रा। फैगोन नैबे 20 तारिखआवनो अपारेसन खालायबावनांगौ दंबायो आंहा। दा बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायहरो, रायजो राजाफ्रा जाहाथे आंनो अनसुंथाइ हरो। आंनि बे माबा अपारेसन खालायबावनांगौखौ जाहाथे खालायनो हायो आङो। आं बेनिखौनो खावलायो। जाथाय जानाया आङो बोसोरसे जाबाय, नै बोसोरसे बारबावबायसो बे जाथाय जानाया। सिमोननो जादों अक्ट'बर ना नभेम्बराव जादोंमोन। दा बिनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरो, ओंखायनो आंनि बे जाथाय जानायखौ एसे अनखांनानै रायजो राजाफ्रा, गिदिर गोलावफ्रा आंनो अनसुंथाइ हरो। आरो इयुनावबो आंनो थांना थानायनि राहाखौ हरगोन खोमा होननानै आं खावलायो रायजो राजाफोरखौ। ओंखायनो रायजो राजाफ्रा एसे आंनो अनसुंथाइ हरो खोमा होननानै आङो बेखौनो खावलायो प्रमद सारमोननावबो। बेनोसै आंनि बुंनांगौआ।